खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्र इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौ लानानै फैबावबाय जों दिनै सावरायगोन गिबिसिन थारावनो नैबे बिपिएफआव गोदानै जइन जादों होननानै जोङो खोनानो मोन्दों मा बाथ्रा बुंदों ससे खोनासंब्लानो जाबाय बे भिडिअनि सायावहाय नैथियाव जों सावरायगोन दिल्लीयावहाय जानाय जाथायनि सायाव जोङो फंनैसो सावरायगोन जोबनायाव जोङो टेक उथ्रिसारनानै थानाय सुबुंफ्रा मा बुंदों बेनि सायावबो जोङो खोनासंगोन स' रायजो राजा नोंथांमोन गिबियाव खोनासंदो सासे सुबुङा इउपिपिएलनि सीएमखौ मा बुंदों बहुत नाजाबायदोंमोन खिन्थु बिथाङा प्रमद बर' बिथाङा लरग' थरग' आरोखि बियो जेरै मानसिया बुदां बुसि बिनि साननाय हनायाबो बेबायदिनो जों सान हर बिथांखौ लोगो हमदों बिथाङा जोंनो मोनसेबो मोजां इन्सुरेन्स होनो हायाखै जायनि थाखाय जोङो दा आंना एमएलए कन्स्टिटिउन्सियाबो सारनियावनो हाबबाय बिनि थाखाय आङो दा सारजोंनो आखाइ हमफैनाय जाबाय आरोखि आं माखासे खिनिखौ उनाव बुंलांबाय थासिगोन बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय बे समाव बाहागो लानाय जोंनि बे 6 नं कसुगाव बिटिसि कन्स्टिटिउन्सिनि अनारेबल इएम सार आरो लोगोसे बे कसुगाव ब्लक कमिटि बिपिएफनि मानगोनां दैदेनगिरिफोर आरो बाहागो लानाय साफ्रोम रायजो राजा दैदेनगिरिफोरनिसिम बे बेलासि समनि गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय बयजोंबो खेबसे गोजोनथों दा बे समाव आंबो फंनैसो बाथ्राजोंल' दिनै सिमान लागोन आरो गासै बाथ्राफोरखौ लासै लासै बुंलांजोबगोन दा बाथ्राया जाबाय 5 years 2020 आव मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनायनिफ्राय एसे गोसोखांनि 2020 आव पिस एग्रिमेन्ट खालामदोंमोन एनडिपिआर एबसुनि गेजेरजोंहाय दा बेयाव आंबो गोबाव समनिफ्राय इउपिपिएलआ सिगां मा पार्टिमोन बे गासै पार्टियाव थानानै खामानि मावबोदों साननाय माबा मोनसे खामानि मावनायनि थांखि दंमोन रायजो राजानि थाखाय नाथाय गासै बुस्थुफ्रा दिनै फेलें जाफैदों आरो माबायदि मानसिया बिपिएफ पार्टियाव जइन जायोब्रा आं ओरैबायदि लाजिनायसो मोनो दिनैसिम जोङो साननानै नायोब्ला बिपिएफ पार्टियाबो मोनसेबो खामानि साक्सेसफुल मावनो हायाखै अन्थाइ खाम्फा गायसननायखौनो बिथांमोना हयथ' सानदों जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ आरो मावगोन नाथाय फिनिशिंआसो जादोंना बाथ्राया माब्ला मावगोन बेसो समा दिन्थिगोन रायजोफोर दा नों बायदि सुबुङा प्रमद बर' सारनि खाथियावनो थानो समाया ओरैबायदि खर' गाज्रि जाम्बा आदुवा टाइपनि मानसि होननानै आङो बिनि स्टाइलखौ नायनानैनो सिनायखादों रायजोफोर मानोना बिपिएफ पार्टियाव बिसोर बायदि मानसियानो जइन जाखायो बिपिएफ पार्टियाव इसेबां मोजां मानसि गैयाथ' दा सेलिब्रिटिसनिफ्राय लानानै नोंथांमोना बुं सेलिब्रिटिसनि सासे खर' गाज्रियाथ' एकदमबारे माथा खाराब हाफ क्रेक बेखौ मानो क्रेक मिथिबाय दा थार गज' बिसोरबायदि सासे सेलिब्रिटिसआ बिपिएफ पार्टियाव जइन जाबाय दा बेफोरनि थाखायनो बिपिएफ पार्टिया बदनाम मोनगोन मान सनमान गैयै जागोन जेरै दा नैबे सासेया रबिराम नार्जारी सारनि खाथियावनो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों अब्ला बिसोरहालाय मा मान सनमान दङ नोंथाङा सोंलाय रबिराम नार्जारी सारनावहाय रायजो राजाफोरनि थाखाय सोलोंथाइ बिफाननिफ्राय साख्रि होनो हादोंना हायाखै सों एसे सोंनानै नाय आंथ' नुदों रावनोबो साख्रि होनो हायाखै आरो जे फरेस्टार 1नि साख्रि एपइन्टमेन्ट लेटार ओंखारनायनि बाथ्रा बुंदोंना बेयो लखायनाय बेयो जाहैबाय फुस्लायनाय बेखौ मा बुंदों इलेक्शननि उनावहाय जागोन दा एपइन्टमेन्ट लेटार होनानै जायफ्रा एप्लाइ खालामनानै दोनगोन बे इलेक्शननि उनावहाय जागोन इलेक्शन जोबोब्ला मा जाबावगोन आरोबाव नेथ' होनानैहाय फैबाय थानाय आरोबाव नेक्स्ट इलेक्शन बिनि उनावहाय जाहैगोन बेबायदिनो बुङै रायजो राजाफ्रा गासैबो थगायजालांजोबगोन रायजोफोर नायबायल' था नोंथांमोना दानिया फैदो दिल्लीयावहाय जानाय जाथाय दा दिल्लीयावहाय मा जादों हयथ' नोंथांमोना नुखाबाय खोनासं अब्लाबो दिल्लीयाव मा जाथाय जादों
तेरी औकात नहीं है वो जहाँ से आया है, पता तेरे को? तुम्हें मेरी औकात कस्टम पता ऑफिसर है? का बेटा है वो, पॉलिटिशियन है उसका बाप। तू तो क्या औकात है तेरी आने की वहाँ पे? पॉलिटिशियन मेरे को वो पॉलिटिशियन को मिला कौन है। इलेक्ट करके पॉलिटिशियन बनाते मेरे हैं? को वो हम मसाज इलेक्ट करते हैं, हम इलेक्ट पार्लर में करते हैं। धंधा करने बैठी थी क्या जो तूने देखा? कि जबान में काबू रख अपनी। आप इन्हें अंदर कर दो, एक जो समझदार वो रुक जाओ। क्या आप बोला? देख रहे हो एग्रेशन इनका, ये सारा तमाशा आपके आगे हो रहा है। अगर ना मेरे इमेज समझ पे रही हूँ, ना पहले कहना, आप तुमने लड़ो। ना मेरे इमेज पे कंडे बना ले, चल। तो जो कहाँ भाग रहे हो? तुमने मेरे इमेज के बारे में जो बोला ना, तुमने मेरे इमेज के क्या बोला? तुमने मेरे इमेज के बारे में क्या क्या बोला ना, वो सब देखेंगे। तुम क्या बोला? हम दारू पीते हैं। मेरा रूम चेक करो, एक भी चीज मिला ना उसके बाद देखेंगे। उंगली पीछे करके एक बात भी कर। चीज देखा ना तब उंगली देखेंगे। पीछे करके एक बात भी चीज कर। देखा। चलो, उंगली पीछे करके बात चेक कर। कीजिए, चेक कीजिए, मैं चेक कीजिए, चुपचाप खड़ी हूँ। चेक कीजिए, चेक कीजिए, चेक कीजिए। तो चल हम नहीं कर सकते ना। मसाज पार्लर तो यहाँ में मसाज लेने वाली तरकी बुढ़ा। हाँ, तू मेरे से जमा लेगा। मेरा बेडरूम खाली है, आजमा ले कितना बुढ़ा है पता चलेगा तेरे को। जा जाना, 35 साल का लड़का तेरे यहाँ बुढ़ा होता होगा क्योंकि ड्रग्स इतने करते हो तुम लोग। हमारे यहाँ 35 साल में एक्चुअल जवान होते हैं। क्योंकि चलाती हूँ, मसाज चलाती हूँ। उससे तेरे को तो कराना मिला है। ना वो, नौकरी उससे चाहिए। तो मिला ना। अरुणाचलनिफ्राय साथाम फरायनो थाहैनाय दिल्लीयावहाय बिसोरनि सायावहाय एसे गेंग्रें गुंग्रें जालायदोंमोन। नाथाय बे गेंग्रें गुंग्रें जानायखौनो दिल्लीनि थागिबिफ्रा जोबोद गाज्रियै रायदों। जातिखौ लानानै, जोंनि नर्थ इस्टखौ लानानै, धोन दौलतखौ लानानै बेबायदि गाज्रि गाज्रि रायनायनि थाखायनो बे जाथाया सोमजिदों। इसलिए मैं ये कहना चाहूंगा, दिल्ली में जो घटना घटा है उसको लेकर के इतना छोटे छोटे सा बात में सारा देश को लेकर के, जाति को लेके, वक़्त को लेके ऐसा बात बोलना जरूरी नहीं है। ऐसा रेसिज्म करने का बिहेवियर, बैड बिहेवियर यूजिंग का आप लोग स्टॉप करो। हमारा सारा भारत में कैसा आदमी रहता है, कैसा आदमी नहीं रहता है, उसको आप लोग दिल्ली होते हुए भी दिल्ली में रहने वाला आदमी लोग क्या मालूम नहीं होता है क्या? हम नॉर्थ ईस्ट में रहते हुए भी हमको मालूम होता है कि सारा भारत पे कैसा कैसा आदमी रहता है। लेकिन आप लोग को पढ़ा लिखा हुआ होने से भी, आप लोग को एजुकेटेड आदमी होने से भी आप लोग को क्या सारा भारत में कैसा आदमी रहता है, कैसा आदमी नहीं रहता है, इसको आप लोग पहचान नहीं होता है? हाँ, आप लोग भी सोचना चाहिए। क्या आप लोग को लगा है कि हमें नॉर्थ ईस्ट वाला सभी सैनिक से? हाँ? अगर ऐसा सोच रहा है तो हमें इस दुनिया, हमारा जो भारत है, इस भारत को हमें दो भाग करना जरूरी है कि नहीं दोस्तों? मेरे हिसाब से इस भारत को दो भाग करना जरूरी है। तो हमें अच्छा से जी पाऊंगा, अच्छा से खा सकेगा, अच्छा से हमें शांति मिलेगा अपना देश में, नॉर्थ ईस्ट में। हमें 7 सिस्टर एक साथ होना जरूरी है और 7 सिस्टर का जितना भी लीडर्स है, आप लोग को सब भी एक साथ होके हमें लड़ना चाहिए। दानिया फैदो, खोनासंदो टेट उथ्रिसारनानै थानाय सुबुंफ्रा मा बुंदों। दिनैनि बे रौता जोङो आइबि लांगोनायाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो सानदों दि बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि डिएम सारखौ खावलायोदि जोंहा भेरिफिकेसन जिथुनाखि एलपि इउपिनि बे थांनाय 18 थारिखआव जोबनानै थांबाय, नाथाय दासिमबो जोंहा मिडिल लिस्ट पाब्लिश खालामनायखौ जों नुनो मोनाखै। बेखायनो आङो दा बिटिसि सरकारनि इएमखौ खावलायोदि जाहाथे आसाम एसेम्बलि इलेक्सन एमसिसि नाङैनि सिगां जा बे मिडिल लिस्टखौ पाब्लिश खालामो आरो बे फोरोंगिरिनि जिथुनाखि एलपि आरो इउपिनि लांदां भेकेन्ट जानानै थानाय 984 पस्टखौ जोंनो एपइन्टमेन्ट होनानै जोंनो फिलआप खालामना होयो आरो लोगोसे जोंहा बे स्कुलनि जिथुनाखि फोरोंगिरिनि जेंना जाहाथे बे सुस्रांजायो। बेखायनो आङो बिटिसि एडुकेसन डिपार्टमेन्ट इएम सारखौ बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनाय जायो। खोनाबाय दा इउपिपिएलनि सिएमखौ रायनाय आदुवा मानसिफोर। दिनै बिपिएफ पार्टिया मा मावदों? जानुवारियाव होनांगौमोन टेट उथ्रिसारनानै थानाय मानसिफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय।
साख्रियाव थिसननांगौमोन जानुवारियाव बुंदोंमोन बिपिएफ पार्टिया जानुवारि बारलांबाय दा फेब्रुवारि कमप्लिट जाबाय मार्च हाबनो फैगासिनो दङ मा रायजोफोर फेब्रुवारियाबो कमप्लिट जानो थांगासिनो दङ मार्च हाबनो फैगासिनो दङ आरोबाव बुंबावदोंसै दे बिसोरो इलेक्शननि उनावसो होनायनि बाथ्रा इलेक्शननि उनाव होयोब्ला बे गैखाला बियो ललिपपखा बियो आरो जे फरेस्ट वान फरेस्ट गार्डनि जे एपइन्टमेन्ट लेटारनि ओंखारनायनि बाथ्रा बुंदों बेखौबो थगायदों आरो फारसेथिं रिन्जय बर'आ 80,000 ता चेक दाननायनि खोथा बुंदों बबे हिसाबखौ लानानै 80,000 ता चेक दाननायनि खोथा बुंदों बेफोर गासैबो नंखायजोब बिपिएफ पार्टिनि मा मावदों बिपिएफआ बर्थमान बे 5 मासाव मा मावदों एकमात्र अन्थाइ खाम्फाल' गायसनदों बाखि जेबो खामानि मावाखै आरो नोंथाङा सिदा सों बे रबिराम नार्जारी सारा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि हिसाबै फरायनायनि बेलायावहाय मा खामानि मावगासिनो दङ मा साक्सेसफुल खामानि जादों एसेबां नोंसोरो इनसाल्ट खालामोना इउपिपिएल नि सीएम खौ इउपिपिएल नि सीएम आनो 5 बोसोरनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो बर' जाथिनि थाखाय साबसिन खामानि मावदों दा नैबेखौ नायदो राजबंशीफ्रा बेसेबां खुसि जादों एपीएससी पास जानानैहाय एसटीपी आवहाय दा बिनि माबा दायथ' लादों खोमा ना दासिमबोथ' जों ससियेल मिडियायाव नुवाखै जुदि एसटीपी होबायब्ला कमतापुर रायजोबो होदो बिपिएफ पार्टिया बे बिपिएफ नि सीएम आ गोदोनायाव सिगोमो लानानैहाय बेरायबाय थानायनि मेन जाहोन नामा बिथाङा बर'खौ मोजां मोनो ना राजबंशीखौ मोजां मोनो ना गुबुन जाथिनि बायदि मोनब्लाना बिपिएफ नि सीएम आ थेर बेथेर जाजोबसिगौमोन बियो जोंनि बर' जाथिखायसो मिथिबाय दा रायजोफोर दिनै नोंसोरो नुदों दा मेक्सिक'आवहाय मा जादों जेनजि सोलिदों नेपालाथ' दा जेनजि जाखांनानैहाय सान्ति थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाबो लाइमोन फरायसाफ्रा बे खामानिखौ मावनांगौ अब्लासो जोङो देरहासारगोन आरो जोङो गोजोनै रायजो जानो मोनगोन सानसेबो सान्ति गैया बिपिएफ पार्टी सलायजेननायनिफ्राय सोरबा गावजों गाव नांज्लायनाय जाथिजों जाथि गुबुन जाथिजों बेबायदि दावराव दावसिया जोबनो गैया नुवाखै नामा रायजो राजाफ्रा अब्लाबो बिपिएफ पार्टीखौहाय नोंथांमोना लोंनो मोननायखाय दादागिरि दिन्थिनो मोननायखाय थाइसे थाइनै मोनजानायखाय सापर्ट खालामो बेखौनो बुङो आदुवा खर' गाज्रि मानसि मिथिबाय दा गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि